खुलुमबाय। जेएन बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। बिटिआर सरकारनि 2 बोसोर आबुं जासिगोननि सायाव खौरांगिरि मेल। इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि जथाय सरकारा बिटिआरआव 2 बोसोर आबुं जानायखौ लानानै इएम राकेश ब्रह्म, इएम विल्सन हासदा आरो इएम अरुप कुमार देआ थांनाय सानखालि खौरांगिरि मेल खुंदों। थांनाय 2 बोसोराव भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदि, भारतनि नखर मन्त्रि अमित शाह, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांमोननि गोबां नाजानायनि गेजेरजों सान्थियै बिटिआर हालामखौ 2 बोसोर खुंथाय खुंनो हादों होनना बुङो खौरां बिजोंनि गेजेरजों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। लोगोसे बुंबावो, गोबां रोखोमनि आसनिफोरखौ थांनाय बोसोराव मावदों, बेनिनो 678 किल'मिटार लामाखौ लुफुंनो हादों आरो फैबाय थानाय बोसोरनि 2023 मायथाइनि मार्च दाननि सिगाङावनो बिटिआरआव 785 किल'मिटार लामाखौ मावनायनि खाबु मोनदों आरो फैगौ जानुवारि दाननि गेजेराव बिटिआरआ साख्रि होनो हानाय 3थि खोलोब आरो 4थि खोलोबनि साख्रि थिसनगोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। चिरांनि बिजनि 1 नं दारांगायाव पुलिस आरो एसएसबिआ गान्जा हमनो मोन्दों। बुधबारखालि पुलिस आरो एसएसबि हानजानि जुथायै सिग्रोमनायाव गान्जाजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमनो मोन्दों। हमजानाय फालांगिरिखौ 1 नं दारांगानि थागिबि बिश्वनाथ मण्डल होननानै मिथिनो मोन्दों। फालांगिरिनि आखाइनिफ्राय 3 पेकेटआव 6.431 लिरथायनि गान्जा बोखांनो मोननाय जादों। मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों सिग्रोमनायाव गावनि न'आवनो हमनो मोनो फालांगिरिखौ। बिहार पुलिसआ पाटनायाव टेट आरो सिटेटनि बिजाथिफोरखौ लाठिचार्ज खालामदों। बिधान सभानि गोजां बोथोरनि जथुमनि गिबि सानाव बेबायदि जाथाया जादों। बिहार सरकारनि गेजेरजों 7थि खोलोबनि साख्रियाव थिसननायनि बिथोनमा फोसाविखौ लानानै टेट आरो सिटेटनि बिजाथिफोरा रागा जोंखांदों। मानोना बिहारनि नितीश सरकारा बेकार लाइमोनफोरखौ 20 लाख साख्रि होनो खोथा होदोंमोन आरो बेकार लाइमोनफोरा 7थि खोलोबनि साख्रिनि बिथोनमाखौ फोसावगोन होननानै नेनानै दंमोन। साख्रि मोननो उसुखुथु जानाय बिजाथिफोरा 6थि खोलोबनि साख्रि थिसननाया पुरा जानायनि उनाव थाबैनो 7थि खोलोबनि साख्रियाव थिसननायनि बिथोनमाखौ फोसावगोन होननानै आसा खालामनानै दंमोन। नाथाय 8 दान बारग'लांनायनि उनावबो साख्रि थिसननायनि बिथोनमाखौ फोसावाखैमोन। सुलुंनि बायदिब्ला 7थि खोलोबनि गेजेरजों साख्रियाव थिसननायनि बिथोनमानि गेजेरजों प्राइमारि एन्ड हायार सेकेन्डारि स्कुलफोराव 2 लाखनिफ्राय बांसिन फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जागोन। दिल्लीनि द्वारका फरायसालियाव फरायनाय 17 बोसोर बैसोनि सासे हिनजावसाखौ सिनाय मोनै सानै दुथाङा बाइकजों फैनानै एसिडजों गाग्लोबनानै गोब्राबै जोखोम खालामदों। बे जाथायखौ साखाथियाव थानाय सीसीटीवी केमेरानि गेजेरजों नुनो मोननाय जादों आरो बे भिडिअ'आ ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां गोसारदों। भिडिअ'आव नुनाय बायदिब्ला सानै हिनजावसाफोरा लामा सेरजों थाबायलांबाय थानाय समावनो सानै दुथाङा बाइकजों फैनानै हिनजावसाखौ मोखाङाव एसिडजों सारनानै गाग्लोबो आरो गाज्रियै जोखोम खालामो। जोखोम जानाय हिनजावसाखौ दिल्लीनि साफदारजं देहा फाहामसालियाव थिसननाय जायो आरो बेनि मोखाङा एसिडनि जाहोनाव 8% खामबाय होननानै डक्टर बीएस शेरवालआ फोरमायो। लोगोसे बे जोखोमा बेसेबां गोथौ गाज्रि बेनि रिपर्टखौ 48 निफ्राय 78 घन्टानि उनावसो मिथिगोन होननानै मिथिहोबावो। हिनजावसानि बिफाया फोरमायनाय बायदिब्ला फुङाव गावनि 17 आरो 13 बोसोरनि फिसाजोफोरा लामा सेरजों थाबायलांबाय थानाय समावनो फिसाजो देरसिनखौ सानै दुथांफोरा बाइकजों फैनानै एसिडजों गाग्लोबदोंमोन आरो बिसोरनि मोखाङा खोबथेनायमोन होननानै फोरमायो। फोरमायबावनाय बायदिब्ला एसिडआ हिनजावसानि मोखांजों लोगोसे मेगनावबो गोसारजोबदों। सिनियर पुलिस अफिसार एम हर्षवर्धनआ मिथिहोबावदों दि सन्देह खालामनाय सासे सुबुंखौ पुलिसआ हमबाय आरो गुबुन सासेखौ नागिरनो थाखाय गोबां हानजा दैथायहरनाय जादों। गौरीपुर आरो काजिगाव थानानि सीमा पानबारिनि सुपारिघाटआव सेन्ट्रेल आर्मी केम्पनि साखाथियाव थानाय 17 नं राजा लामायाव हरखाबै गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। जाब्रबथाय जानायाव बाइक सालायग्राया जायगायावनो जिउ खहा जायो। गिख्रंथाव जाब्रबथाया बै समाव जायो जेब्ला लालमाटि जानानै फैबाय थानाय गंसे डाम्पार ट्राकजों बाइकआ मोगा-मोगि सौग्रावो। डाम्पार ट्राकआ गौरीपुरनिफ्राय पानबारि फारसे थांबाय थागासिनो दंमोन। बे समावनो बिलासिपारा फारसेनिफ्राय फैबाय थानाय बाइकआ मोगा-मोगि सौग्रावो, जेराव बाइक सालायग्रा बिप्रज्योति सरकारा जायगायावनो जिउ खहा जायो। बिप्रज्योति सरकारखौ धुब्री कलिलपुरनि थागिबि होननानै सिनायथिनो हादों आरो डाम्पार ट्राक सालायग्राफोरखौ रितुज्योति नाथ आरो रमजान आली होननानै मिथिनो मोन्दों। जाब्रबथाय जानायनि खौरां मोननाय लोगो लोगोनो जाथायसालियाव पुलिसआ सौहैदों। महिरीपारा भिसिडिसिनि मासिगिरि मोहम्मद इन्ताजुल आलामखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौनि दाबि दैखांदों प्राइमारि इउपिपिएल आरो सुक्लाय सेरफां ब्लक आफादा। महिरीपारा भिसिडिसिनि मासिगिरि
मोहाम्मद इन्ताजुलनि मोनसे सावगारिया समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोन्दों। बे सावगारि गोसारनायखौ लानानै मोहाम्मद इन्ताजुलखौ मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनांगौनि दाबिजों महरिपारा प्राइमारि UPPL आरो सुक्लाय सेरफां ब्लकनि मावथिफोरा मोनसे खौरांगिरि मेल खुंनायनि गेजेरजों जिल्ला आरो मिरु आफादनिसिम गांसे लाइजाम दैथायहरनो थांखि लादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।